खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव गासैखौबो बरायबाय। 2021 मायथाइनि हादोरारि फोरोंगिरि बान्था मोननो हानाय के.बि. देउलकुसि हायार सेकेन्डारि स्कुलनि आयदा फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारिखौ दिनै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय बरायो। मुस्रि स्वर्गियारिनि न'आवनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय मोनसे हानजाया थांनानै बरायो। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अमृत खेरखातारिया आर'नाइ गानहोनानै बरायो। बे बरायनाय हानजायाव आफादगिरि मुस्रि खेरखातारिजों लोगोसे गौथुमनि लेङाइ थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर'आबो दंफायोमोन। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय आफादगिरि अमृत खेरखातारि बिथाङा भारतनि हादरनाङारि बान्था मोननो हानाय फोरोंगिरि बान्था मोननो हानाय मानगेदेर बिनन्द स्वर्गियारि बिथांखौ बरायदों। देउलकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै हादोरारि फोरोंगिरि बान्था मोननो हानाय मुस्रि बिनन्द स्वर्गियारिखौ मान बिलाइ आरो आर'नाइजों बरायो। दारकुसि दखरानिफ्राय दखरानि आफादगिरि सानसुमा बर', लेङाइ आफादगिरि गबाराम बर', नेहाथारि रुपेश्वर बर', सोलोंथाइ नेहाथारि हेमन्त बर'जों लोगोसे दखरानि बिबानगिरिफ्रा दंफायोमोन। मख'नो गोनांदि बिनन्द स्वर्गियारि बिथाङा सासे मोजां गुन गोनां फोरोंगिरि, लोगोसे बिथाङा लिरगिरि, सल'मागिरि, सल'गिरि, खन्थाइगिरि आरो रायथाइगिरि। बिथाङा दिनैसिम गां 17नि बारा बिजाब लिरना फोसावलांबाय। बिथांनि रायथाइफोरा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थुलुंगाखांहोग्रा आरो जिउ दानायाव हेफाजाब होनाय। बिथां स्वर्गियारिया हादोरारि फोरोंगिरि बान्था मोननो हानायाव के.बि. देउलकुसि हायार सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफ्रा जोबोर गोजोननाय मोन्दों। ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसे बर' रायजो राजाफ्रा बिथाङा हादोरारि फोरोंगिरि बान्था मोननायाव जोबोर गोजोननाय मोन्दों। बिथां स्वर्गियारिया गुबुन फोरोंगिरिफोरनि थाखाय दिन्थि नेरसोन जागोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।